बेयो आंनि मेगननि मोदै। बे खन्थाइखौ आंनो लिरदों लोगोफोर। बे खन्थाइखौ आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना बे खन्थाइखौ जोबजासिम खोनासंलांगोन होनना, आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना सापर्ट खालामो होननानै। फैदो बिदिब्ला लोगोफोर, आं खन्थाइखौ जागायजेननोसै। बेयो आंनि मेगननिफ्राय मोदै लाखिनो नाजाबाबो हाया मानो। गासैबो गोसोनि दुखु दाहा बोहैयो आंनि मेगननिफ्राय मोदै महर जानानै। गैया आंहा दिनै रावबो हुगारनो मेगननि मोदै। बे माया गोनां बुहुमाव आन्दायबाय आं दिनै। आंनि बे दुखुनि राव खोनाया रावबो दिनै। बे मायानि संसार सुबुङा हारसिङै उजियो, हारसिङैनो थांफिनो। गैया रावबो रावनिबो साना। बे मुगायाव गावनि थाखायल' बयबो। गोसोनि दुखु आंनि दिनै मोदै जानो बोहैयो। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।